खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 14 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसोआ दिदोम थागोन, मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारगोन, गोसोआव गोजोन सान्थि फैगोन। वृष राशि खामानि मावनो गोसो जागोन, मावनो गोनां खामानिफोरखौ गोसो होनानै मावफुंनो हागोन, मोजां सान। मिथुन राशि देहा सावस्रिया गोग्लैसोगोन, बेराम आजार जानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कर्कट राशि आनजादाव उथ्रिसारनो हानाय नङा, जिउआव लानाय थांखिफोरा फैमाल थांगोन, गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। सिंह राशि खामानियाव मुखुब जानानै थानांगोन, थांलाय फैलायजोंनो साना बारलांगोन, गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। कन्या राशि गोहो बोलो बांगोन, सुथुरनिफ्राय आरायग' मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। तुला राशि समाजनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन, गोसोआव गोजोन सान्थि मोनगोन, बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन। वृश्चिक राशि गोसोआव असान्थि सानस्रिया जायगा लागोन, उसुखुथु थाथेरनो हायै जागोन, साना गाज्रियै बारलांगोन। धनु राशि मोजां हाबा मावनायनि थाखाय मोजां मुं मोनगोन, बयनिबो अनसायनाय आरो मान मोनगोन, गोजोननि सान। मकर राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, गोबां दुखु दाहा सहायनांगोन, जेंना गोनां सान। कुम्भ राशि खाबु गोनां सान, फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन, गावनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। मीन राशि गोनांथि गैयालासे दावबायनांनो हागौ, सानै हयै आगान सुरनाया गाहाम, जेंना गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स, स्टेन'ग्राफि 1 year कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 year course, Sewing Technology 1 year course, Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।